गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द। आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङै दङ। बावखुंग्रि हाजोआव गाखोनानै भगबाननियाव बोर बिनाय दिना मोनफैबाय। गाबोन आरो समफोर सोर सोर मानियो बावखुंग्रि हाजोआव गाखोनानै भगबाननियाव बोर बियोब्ला जाफुंथारो आरो जाफुङा? आरो बावखुंग्रि हाजोआव गाखोयोब्ला मा बोसोरथाम लागातार गाखोनांगौनो, आद्रा गाखोयोब्लाबो जाफुङानो। बे बाथ्राखौ सोर मानियो? आङो सनिबारै थांगोन। आं फार्स्टआवनो बुंखायो सनिबार फंबायमोन, दिनाबो सनिबारखौ जोङो दिनखौ एसे गाज्रि हिसाबै मानियो, नंगौना नङा? एसे साबधान फंबायमोन, जायफोरा बाइकजों थांगोन, साखावनानै थांगोन, जुमाय लोंनो थांगोन, दिनाबो सनिबारखा, एसे साबधान। मानो होनोब्ला बावखुंग्रि हाजोआव बोसोरफ्रोमबो बायदिसिना जानाय जाथायखौ जों नुनो मोनो। दा आंजों बावखुंग्रि हाजोआव सनिबाराव सोर सोर खारफागोन आरो गाखोफागोन? फार्स्टआवनो आंहा शुटिं दङ उनदाहा। मानि थाखाय उनदाहा? ए रियेल लाभ स्ट'रि उनदाहा। उनदाहाखौ लानानै आङो मोनसे शर्ट मुभि लिरदो, बेखौ आङो बेवहाय शुटिं खालामगोन फुंनि समाव। बेनिफ्राय शुटिं जोबनाय लोगो लोगो आं बावखुंग्रियाव खारनानै गाखोनानै भगबाननियाव बोर बिनो थांगोन। दा आङो नोंथांमोननो रियेल काहानि, आंनि लाइफआव जानाय काहानि आं नोंथांमोननो खोन्थानो थांगासिनो दङ। गोबाङानो बुङो बावखुंग्रियाव गाखोजोबाब्ला खुलुमजोबाब्ला आद्रा जायोनो, आरो बेवहाय मोनसे नेम दङ जाहैबाय। बे नेमखौ फालिनानैसो बे बावखुंग्रि हाजोआव गाखोनांगोन। आङो बे नेमखौ नोंथांमोननो खोन्थाथ'ला, बेखौ बावखुंग्रि हाजोआव आं खोन्थागोन। मा नेम बे, मा नेम फालिनानै थांनांगौ, बेखौ आं बावखुंग्रि हाजोआव मोनहैब्ला खोन्थागोन। जेब्ला आङो 2016 बड'लेण्ड फाइटार फिल्म बानायबाय दंमोन, अब्लानिया क'क्राझारनि सासे एक्ट्रिस दंमोन आंजों। बे आंखौ बुंबाय, जेम्स बावखुंग्रि हाजो बेवहाय मोनसे फेस्टिभेल जायो आरो बावखुंग्रि हाजोआव गाखोनानै मन्दिराव खुलुमनानै बोर बियोब्ला बे जाफुङो। नों थांगोन ना थाङा जेम्स होननानै आंखौ सोंबाय। बेनिफ्राय बेफोरबायदिब्लाथ' थांगोन। बेनिफ्राय आं 2016आव आङो थांनो स्टार्ट खालामदों। गोसथोनाय गैया दै, बे समाव खोन्थागासिनो दङ। आङो आंनि लोगो, बेनिफ्राय बे क'क्राझारनि एक्ट्रिस, जोङो थांबाय। बेनिफ्राय गाखोबाय, खुलुमबाय, बोर बिबाय, मोजां मोनबाय खुलुमनानै बावखुंग्रि हाजोआव थांनानै। बेनिफ्राय 2017 बे आंखौ बुंखादो, जेम्स बेवहाय गाखोयोब्ला बोसोरथाम बा बोसोरब्रै बेवहाय नोङो फोजोबथारनांगोन दै, बोर बिनांगोन, नङाब्ला जाफुंनाय नङा होनबाय आंखौ। बेनिफ्राय आङो 2017 आङो लगे लगे मोनसे फिल्म बानायबावदो उदांस्रि। बेनिफ्राय बेवहाय गोसथोनायबो जाबाय। बेनिफ्राय जों जमाबो थांबाय। बेनिफ्राय तानामाना बावखुंग्रि हाजोआव गोजौसिम थांनो हादों। बेनिफ्राय खुलुमबाय फैबाय। बेनिफ्राय 18 आरोबाव 18आव आरो खेबसे थांबावबाय। आंनिया दा लागातार खेबथाम जासिगोन। 2018आव थाङै थाङै मा जाखो, ससेनिफ्राय फैफिननो गोनां जाबाय। जाय आंजों थांफादो बे हाला। बेनिफ्राय आं गोसो सिङाव सानदोंमोन, ओमफ्राय आं बेखौ गारनानै आं गोजौआव थांथारनोसै, आं खुलुमथारहैनोसै, आंनियाथ' बोसोरथाम जागोन आरो बोसोरथाम खुलुमथारनांगौनो, बोर बिनांगौनो, आं बिब्दि सानबाय। नाथाय दा गारनानै थाङो बोरै, बिब्दिबो जाबाय। बेनिफ्राय गोसोआ मोजां मोनखायासै आरो गोसोआ माबा मोनसे आद्रा मोनखाबाय। बावखुंग्रियाव थांदोंमोन बोसोरथामनि थाखाय सम बरननानै बोर बिनो, आरो जोबथिमोन बे। आं सानदोंमोन आंनि जिबननि थाखाय मोजां बोर बिनो, नाथाय थामथि खेबा आंनिया आद्रा जादों। दा माखासे उननि बाथ्राखौ आङो बे बाराव सनिबारै बावखुंग्रि हाजोआव खोन्थागोन। दा सोर मानियो बावखुंग्रि हाजोआव थाङोब्ला खेबथाम थांथारनांगौ, आरो बेवहाय थांनायनि मोनसे नेम खान्थि दङ। आं बे नेमखौ खोन्थायाखै, आंनो बे एक्ट्रिसा बेनि नेमखौ खोन्थादोंमोन। जेम्स बेयाव थाङोब्ला माने जोंनिया दा जेरै जाला लोंला, गोबां जों जाला लोंला खालामो, लोङो जायो, बेदर फिसा बायदिसिना, नंगौना नङा? जोङो
जौ सेरेब जुमाय सेरेब लोंनानैसो जोङो रंजा रंजा गाखोयो नंना नङा बेफोरबायदिनो मायबा मोनसे आंनो मोनसे मोजां आइडिया होदोंमोन बेवहाय नोंनो मोजां बोर नांमारगौब्ला नोङो बेफोरबायदि खालामनाङा बेफोरबायदि खालाम बेयाव मायबा मोनसे दंथारो बेवहाय भगबान दंथारो नाथाय नोङो आद्रा खालामोब्ला नोंनि साननाय हनायाबो आद्रा जागोन आसखान्दा जागोन बेनिखायनो बेखौ आद्रा खालामनाङा बेनिफ्राय बे आंनि लोगो जायो एक्ट्रिस बे साख्रि मोनदोंबो दिनै बे साख्रियाव बेयो बेवहाय थांनानै भगबाननियाव थांनानै साख्रिनि बागै बोर बिबाय थादोंमोन खोमा बेनिफ्राय नाजादोंबो साख्रिनि बागै दिनै बेनिया साख्रिबो जालांदो बेनिया साख्रिबो मावो दा बियो आंखौ मोजां बुजायदोंमोन बावखुंग्रिनि बागै दा आङो फैगोन सनिबारै आं नोंथांमोननो बावखुंग्रि हाजोनि बागै बे जायगायावनो थांनानै खोन्थागोन आरो आंनि उनदाहा शर्ट मुभि शुटिं जागोन आरो आंजों जाय जाय गाखोफागोन खारफागोन रेडि जा आंखौ लोगो मोनोब्ला आदा जेम्स आंबो नोंजों गाखोफागोन आंबो नोंजों खारफागोन बेनिफ्राय जोङो खम समावनो गाखोनानै खारनानै भगबानखौ खुलुमनानै फैगोन बेनिफ्राय मैया आङो लाइभ फैदोंमोन आदा मैसो फैदो बावखुंग्रियाव मैसो फैगोननो फंबाय बावखुंग्रियाव मैसो फैयोब्लाबो बेयो जोंखौ जेबो खालामनाय नङा फंबायमोना आंखौ ओरैनो एदावदो बेयो जोंखौ जेबो खालामनाय नङा जों मानो होनोब्ला भगबानखौ फुजिनो थांगोन खुलुमनो थांगोन भगबानखौ फुजिनाय समाव खुलुमनाय समाव बे मैसोआ जोंखौ जेबो डिस्टार्ब खालामनाय नङा बे गावनो हारसिंनो साइड जागोन आं मानो होनोब्ला बेफोर बाथ्राखौ आं फोथायो मानियो मानो होनोब्ला जोङो गोबां हाग्रा बंग्रा गिदिंनाय मानसि ओरैबायदि गुलिनिख्रुइ जुनारखौसो बबेबा जायगायाव गिनांगौ बांसिन गिनांगौ जुनारखौसो नोंखौ गोदोनायाव खेबसे अरगोन आरो बानानै लाना खारगोन बेफोरबायदिबो जुनार दङ हाग्रायाव उग्रपन्थी आरो गुलिनिख्रुइ जुनारखौसो बांसिन गिनांगौ जों भगबानखौ खुलुमनानै भगबाननियाव बोर बिनानै जोङो जेब्ला लामा हान्थियो जोंखौ जुनाराबो जेबो खालामा मानो होनोब्ला जोंबोथ' एसेबां खस्थ' खालामदो जोंखौबोथ' गोजौनिफ्राय नायनांगोन नंना नङा जोंथ' गुबुनखौ गाद्दारि खालामाखै सोरनिबा गाज्रि खामानि मावाखै अब्ला लामा दथायाव जोंखौ भगबानखौ फुजिनो थांनायावबो लामा दथायाव जुनारा जोंखौ होसोनानै गाग्लोबोबा बोरै जागोन बेनिखायनो आङो बे जुनारखौ गिया बे जुनारा जेबो खालामा जोंखौ बावखुंग्रियाव फैबाबो बे जेबो खालामा जुनारनि सेरजोंनो थांगोन जेबो खालामा बे जोंखौ आं दा बेखौनो बुंगोन जोबनायाव दा जोंनियाव जुनारा फैनो हायि प्रटेक्सन होनो हानांगौ मानो होनोब्ला जंगला बारायजोब्बाय जंगलाव रावबो थांला जंगल दानला जिब जुनारखौ रावबो बुथारला नंगौ जिब जुनारखौ बुथारनो मोना दिनै जिब जुनारा जंगलाव थायै थायै दिनै जिब जुनारा बारायजोब्बाय मानसिबो थांला जंगलबो दाननाय जाला दिनै जिब जुनारा बारायजोब्बाय जिब जुनारा दिनै मा जागोन गामि फारसे खारबोनो हमबाय खाख्लायनो हमबोबाय बिसोरबो हाजोआव जंगलाव बुंफबजोब्बाय दा गामि फारसे खारबोबाय आदार नागिरनानै बेनिफ्राय गामिनि मानसिफोरखौ बिसोर मा सिनायनो मानसि ना मा गावनि जिबनखौ बासायनो थाखाय दिनै सोरखौबा खाथियाव मोनोब्ला सौख्राङो सोरखौबा गायो गिनानै गावनि जिबनखौ बासायनो थाखाय बेनिखायनो जों गावबा गावनो सेफ थानांगोन आरो जोङो जोंनि एरियायाव जोंनि लिडारफोरा दैदेनगिरिफोरा जंगलनिफ्राय फैनो हायि प्रटेक्सन माबा मोनसे खालामनानै होनांगोन अब्लानिया जों जिब जुनारनिफ्राय बासायनो हागोन नङाब्ला मोनसे समाव जिब जुनाराबो जोंखौ गाग्लोबगोन मानो होनोब्ला जिब जुनारा बारायजोब्बाय थानो जायगा गैला जानो जायगा गैला अब्ला लोगोफोर बावखुंग्रि हाजोआव लोगो मोनगोन अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द